बुद्धिराम बसुमतारिया गहपुराव मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों। बुद्धिराम बसुमतारिया गहपुराव मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों। हाग्रामा महिलारिया जौगानायनि खामानिखौ बेसे बोसोराव मावा? माखासे गिदिर अनुष्ठाननि खोथा बुंदों एमओएसआव फैनाय मा दाबो मावाखै बा जेबो मावाखै मा उन्दुना थाखो खिन्थु दिनै बिथाङा बेखौबो सोंनांगोन जे हाग्रामाया बै माने माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ खै बोसोराव मावा। हानि थाखाय बिपिएफ दोलोआ थुनज्लायनानै होबाय थायोब्ला गेदेर गेदेर खामानिफोरा बोरै जानो? बै पर्बत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफआ थुनज्लायना होबाय थाबा अबाव माने गिदिर गिदिर प्रजेक्टआ जानो हाखौनो होनो नागिरा। हाया हा होयैनि खारनावबो जायो बेहाय बिपिएफनि आखाइ दं, हाग्रामानि आखाइ दं। हाग्रामा महिलारिया बर'नि चिफ जानानैबो बर'फोरखौ मदद होनो हायाखैमोन। बेफोर गोख्रों रावानो जाबाय गहपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि जुथि दैमारिनि। नंगौ, गहपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि जुथि दैमारि बिथाङा बुद्धिराम बसुमतारि बुंनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथां जुथि दैमारिया बुंथिदों दि बुद्धिराम बसुमतारिया गहपुराव मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों। नाथाय बेयो राजखान्थिनि जेंना जानो नाङा। मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ राजखान्थि खालामैया मोजां। बिपिएफ आरो इउपिपिएलब्लाबो मुंख्लंफोरनि अनसुंथाइनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां जुथि दैमारिया। अनसुंथाइनि बेलायाव राजखान्थि खालामैया मोजां। जों इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो अनसुंथाइनि बेलायाव मुंख्लंखौ लानानै राजखान्थि खालामैया मोजां। बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावदों दि बुद्धिराम बसुमतारिया जेबो मावाखै उन्दुना थादों होनना बुंदों। नाथाय बिथांनाव सोंनांगोन जे हाग्रामा महिलारिया जौगानायनि खामानिखौ बेसे बोसोराव मावा? 5 बोसोरावनो जुदि 17 बोसोरनि हिसाब बियोब्ला बोरै जानो? पर्बत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफ दोलोआ थुनज्लायबाय थायोब्ला अबाव गिदिर गिदिर प्रजेक्टफोरा जानो होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां जुथि दैमारिया। बै पर्बत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफआ थुनज्लायना होबाय थाबा अबाव माने गिदिर गिदिर प्रजेक्टआ जानो हाखौनो होनो नागिरा। हाया हा होयैनि खारनावबो जायो बेहाय बिपिएफनि आखाइ दं, हाग्रामानि आखाइ दं। बिनि अनगायैबो बिथां जुथि दैमारिया गहपुर ओनसोलनि रायजोफोरा एसेबां गोरलैयै भट होआ। मानोना हाग्रामानि बिपिएफ दोलोआ थांनाय 17 बोसोराव फेलार सरकारमोन। बिथांनि दैदेननाय सरकारावनो बड'लेण्डआवनो बर'फोरा बांगालफोरजों न' सावजादोंमोन। बे समाव बिथाङा बर'नि चिफ जानानैबो बर'फोरखौ मदद होनो हायाखैमोन होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिबावदों। दानिया फैदो बिथां जुथि दैमारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। बुद्धिराम बसुमतारिया गहपुराव मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों। बेखौनो मोनसे इस्यु बानायनो नागिरदों। नाथाय बियो एक्सुवेलि राजखान्थिनि मोनसे इस्यु जानो नाङा। जाय जोंनि मुंख्लंफ्रा अनसुंथाइखौ मोननांगौ आरो मोनगासिनोबो दं आरो जाय मोननांगौ बाखि दं बे मोननांगौ। अनसुंथाइनि बेलायाव राजखान्थि खालामैया मोजां। जों इउपिपिएलबाबो बिपिएफबाबो अनसुंथाइनि बेलायाव मुंख्लंखौ लानानै राजखान्थि खालामैया मोजां। बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। दिनै बिथाङा बुंदों दिनै दानि बिटिआर सरकारा अनलि 3 लाखल' थाखा होदों होनना बुङो। दा जिनिसा जाहैबाय गोदो बिपिएफनि समाव बेसेबां होआमोन? 1 लाख होदोंमोन। 1 लाखखौनो 50,000 खननै होदों। बेबो सोरनिबा न'आव 10-15 हाजारल'सो सहैदों। सेन्टिकेटआव माखासे बेयावनो आखाइ आजावलाबायग्रा बै रानग्राफ्रा जाय अनसुंथाइ मोननांगौ मुंख्लंफोर बिथांमोना बै समावथ' सोरबा 25,000 सोरबा 15,000ल'सो मोनदों। दिनैथ' डाइरेक्ट माने बेनिफिसियारिनि आखायाव अनसुंथाइया 3 लाख थाखा एकाउन्टआव हाबफैदों आरोखि। दा बाजेटआ जानो हागौ 5 लाख थाखा। दा जोंहा एबारनि माबायाव आगोलनि 534 दा एनडिएफबिनि मुंख्लं दं। माखासे बेबायदिनो बिएलटिनिबो मुंख्लं दं। मुंख्लंनि अनजिमाया बांनायखाय फैसायासो माने बाजेटआव थिगानो खिन्थु जोङो माने फैसाया माने एसे माबा जानायखाय बेखौ 3 लाखै होग्रोनाय जादों। बेखौ फुरायै 5 लाखखौनो होनाय जागोन आरो जा मोननांगौ दं बेयो मोनजोबगोन। बे मुंख्लंनि इस्युखौ लानानै राजखान्थि इस्यु खालामैया बे दिनैनि दिनाव अन्तत' बेखौ गोजानाव थानाया मोजां आरोखि। थांनाय बाराव आजि खै मास जाखो आं गोसोआव गैला। बिनि खोथाखौ बिथाङा बुंदों जे प्रमद बर' मानगोनां जोंनि CM प्रमद बर' सारा बेहाय अन्थाइ खाम्फा गायसनना गालांदों
माबा अन्थाइ थरसेबो गैलायाखै होनना बुंदों मोसौसो दान्दोल होलाबायनाय नुदों होननानै दा जिनिसा जाहैबाय बिथाङा मा नुदों मा नुवा मिथिया खिन्थु आंनि नुनायाव दैमालुआव बाथौ मन्दिरखौ फिथा हास'दोंमोन अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बेयो दा खामानिया सोलिगासिनो कमप्लिट जासिगोन आरो दैमालु बड' हाइ स्कुलावबो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बेबो अफिसियेल प्रसेसा फाइनाल स्टेजाव फैबाय आरो जोंहा राजगড় एबसु अफिसावबो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बेबो दिनै फाइनाल प्रसेसआव फैबाय स्किमफ्रा गिदिर गिदिरखाय आरो फान्डआ एसे सर्टेज जानायखाय बे बुस्थुखौ जोङो खनसेनो मावफुंनो हायाखै बेनिखायनो जों बेखौ जों मिथिनाय मथे बियो हय इलेक्सननि सिगां नङाबा उनावनो बे बुस्थुआ फाइनाल स्टेजाव फैखाबाय जेला बे आरम्भ जासिगोन बिनिफ्राय माखासे गिदिर गिदिर अनुस्थाननि खोथा बुंदों एमअएसआव फैनाय मा दाबो मावाखै बा जेबो मावाखै मा उन्दुना थाखो खिन्थु दिनै बिथाङा बेखौबो सोंनांगोन जे हाग्रामाया बै माने माखासे डेभेलपमेन्ट खामानिखौ खै बोसोर मावा दिनैथ' 5 बोसोरल'सो जादों 5 बोसोरावनो जुदि 17 बोसोरनि हिसाब बिबा बोरै जानो बेथ' जानो असम्भब आरो माखासे गिदिर गिदिर अनुस्थानफोरखौ लाबोनो हायाखै होनना बुंदों दा दिनै बै परबत जरानि बायदि हानि थाखाय बिपिएफआ थुनजलायना होबाय थाबा अबाव माने गिदिर गिदिर प्रजेक्टआ जानो हाखौनो होनो नागिरा हा होनो होयिनि खारनावबो जाहैबाय बेहाय बिपिएफनि आखाइ दं हाग्रामानि आखाइ दं जायनि खारनाव हाया दाबो फाइनाल जायाखै प्रजेक्टखौ लुनो हायाखै दिनै गाबोन समफोर रेल क्रसिं फेक्टरि फैगोन एकराव दं बिनि थाखाय 5000 बिगा हा नांगौ बेवहायबो बिपिएफआ हाबनानै हा होनानै थुनजलायना होगोन थाखा फैसा होनानै आन्दलन खालामहोगोन मानसिफोरखौ लामायाव ओंखारहोगोन भिडिअ बानायहोगोन मिडियायाव होगोन बेजोंसो माने बेफोरबायदिनो माखासे षड़यन्त्र खालामनानै सुक्तिफोरखौबो माने अनुस्थानफोरखौ लुफुंनायाव होबथागासिनो दं आरोखि मा होनो भट कमिटि सुब्बा कमिटि दागासिनो दं गामि गामि मिसा खोथा बुंनानै जे बाथ्राया बेनो जे बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जे रायजोफ्रा माने मानो थाखाय बिपिएफआव भट होगोन बिथाङा ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय जे रायजोफ्रा गावसोर बिपिएफआव भट होनायनि सिगां रायजोफ्रा मिन्थिग्रोखागौलाय जाहैदों रेडिखानो बिपिएफनो भट होगोन बे खोथाया टटेलि मिसा खोथा गहपुरनि रायजोआ बिपिएफनो इसिबां सहसाव भट होआ खारन हाग्रामा सरकार बा हाग्रामानि जिथुनाखि बिपिएफ हान्जा दैदेननाय थांनाय 17 बोसोराव ओरैबायदि फेलियर मोनसे गभर्नमेन्ट बियो बेखौ जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्राबो जाम्बा जाम्बि नंला मानोना होनना बुंबा 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाय समाव बिथाङा जे हाग्रामाया जे सासे फेलियर सासे माबा सिपाहि जों बेखौ प्रमान मोनदों आरोखि मानो होनना बुङोबा बिथांनि चिफ जानानै दैदेनबाय थानाय समाव जिथुनाखि बड'लेण्डआवनो बर' जाथियानो बांगालफोरजों न' सावजानानै 2008 सनाव आरो 2012 सनाव क'क्राझार गसाइगाव न' सावजानाय गोबां हाजार बर'फ्रा गावनि सम्पति जिबन रैखा खालामनो हायाखै आरो बे समाव बिथाङा खुनु माने बर'नि सासे चिफ हिसाबै खुनु माने बर' रायजोखौ मदद होनो हायाखै बिथाङा रिलिफ केम्पआव मोजाङै जाहोनो हायाखै मेडिकेल ट्रिटमेन्ट होनो हायाखै थानो मोजां होनो हायाखै बेनिखायनो जों बिथांखौ एकदम सासे फेलियर सासे चिफ होननानै जों मिन्थियो आरोखि बेनिखायनो बिथांनो जे भट होनांगौ आरो जे हाग्रामाया जे प्रयजन दं बेखौ जोंनि गहपुरनि मानसिया मालाबाबो साना आरो मोनसे इम्परटेन्ट खोथाया बेनो जे बिटिसि जायोबालायनो हाग्रामाया चिफ ओमफ्राय बिटिआर जायोबा प्रमद बर'आ चिफ सैथो खोथा माने बिटिसि जायोबा हाग्रामाया चिफ होननाय लोगो लोगो गावनि खुगाजोंनो बुंनाय बाथ्रा माने सिमाखौ 5 न'निफ्राय 1 इन्सिबो बारायहोनाय नङा आरोखि बे खोथाया खारदों सुक्तियाव थांबालाय मा जानो जुदि गभर्नमेन्टआ जायोब्ला हाग्रामानि गभर्नमेन्टआ जायोब्ला बे हाबखानाय गामिखौबो दानफिननो थाखाय गिदिर खोथा नङा आरोखि खारन बेखौ मावनायाव बेखौ गामिखौ सोसनबावनायाव समस्ति दानायाव गभर्नमेन्टनि गोसोनि खोथा थायो गभर्नमेन्टनि इच्छानि खोथा थायो जुदि इच्छा गैयाब्ला सुक्तियाव दंबाबो जाया बेयो सुक्तियाव खुनु लिरनाय दंबाबो बे बुस्थु जाया जुदि गभर्नमेन्टआ जुदि बेखौ मावनो गोसो गैयाबा गभर्नमेन्टआ माने हाग्रामाया जुदि गभर्नमेन्ट फैयाथ' बेखौ मावखाया अब्ला बबे सार्थ जोंनि गहपुरनि बर'आ माने बिपिएफआवबो हाग्रामानो भट होगोन बे जाथावा आरोखि दा हाग्रामाया जे सासे फेलियर गभर्नमेन्ट जों बेखौ ओरैबायदि मिन्थियो जेला थांनाय 2020 सनाव हाग्रामाया गभर्नमेन्टखौ हगारनानै प्रमद बर'नो गालाङो अब्ला बे समाव जों नुदों 2900 करोड़ थाखानि बाखि आरोखि थिखादारफोरनो फैसा होलांनो हायाखै थिखादारफ्रा बिसोरहा गोदाव सोराव बे फेलियरखायनो बियो थिखादारफोरनो माखासे खामानिनिबो फैसा होनो हायाखै आरो बे 2900 करोड़नि बिथोराव 1500 करोड़ानो फेक ड्राइ बिल बानायनानै हाग्रामायाव बख'ना जानो नागिरदोंमोन आरोखि बेखौ माखासे
जोंनि गभर्नमेन्टनि माबाफ्रा एजेन्सिफ्रा नागिरना मोनबाय आरो जायफोर सैथो बेफोरनो थिखादारफोरनो लासै लासै दानि बे गभर्नमेन्टआ होलांगासिनो दं आरोखि बेनिखायनो बे मोनसे सासे फेलर गभर्नमेन्ट। गोजोन गोरोबथा नङा होननानै बुंदों प्रमद बर'नि दैदेननायाव गोबां दाङाबाजि जादों गावसिनि सरकार दैदेननायाव दाङाबाजि जायाखैमोन होननानै बुंदों बिथाङा मा बुङो बेनि सायाव? प्रमद बर'नि दैदेननायाव जिथुनाखि बर'नि मोनब्रैबो फेक्सन एनडिएफबि बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनानै सरकारजों सावरायनानै टेबोलाव फैनानै गोजोन सुक्ति खालामबाय गासैबो हाथियारफोरखौ जमा खालामजोब्बाय। बिनि उनाव जों गावजों बिदा फंबाय किडनेप खालामलायनाय बुथारलायनाय दाङाबाजि जोंनि गेजेराव खमसे खम जोंथ' गोजोन फैबाय मालाया जियानो जाया जोंनि न' जोंनि बिदा फंबायनि बिथोराव धन दौलत डिमान्ड ओंखाम जानायनि ओंखाम सङैनि दाय बेबायदि मोनसे माखासे ग्रुपिं सिस्टेमा बे गामिनिफ्राय बै गामिसिम हाबलायनो हायि बेबायदिथ' गैला बेखौथ' होनो गोजोननाय। जुदि बेबायदि गोजोननायखौ जुदि बिथांमोना फिलिंस खालामाखैबा अब्ला नोंथांमोना गोसोखांबाव बै 2008 सनाव जिथुनाखि बर'जों बांगालजों उदालगुरियाव जादोंमोन बेहाय बर'आ माबायदि न' गारना खारनाङा आरो गावनि गेजेराव बिएलटि एनडिएफबिनि समाव जिथुनाखि जोंनि बिदा फंबायफ्रा न' उन्दुनो हाया गावजों गाव माने लोगो मोनलायनो हाया थांलाय फैलाय खालामनो हाया हाथाय बाजार जानो हाया बै सिटुएसनखौ गोसोखां दिनैनि बे 5 बोसोराव बेबायदि सिटुएसन गैला। बेनिखायनो दिनै जोङो गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे बड'लेण्डआव गोजोन जाबाय होनना जोङो बुंनो हायो आरो। बिटिआर सुक्तिखौ फेलार होनदों। बिटिआर सुक्तिया फेलार नङा जे मानो होनोबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 3.1 दफानि मथे जिथुनाखि सानजाहा गामि हाबनांगौ बियो आरम्भ जाबाय आरो जों बिनि दारैनो जोङो दिनै भट होनो मोनसिगोन फैगौ सेप्तेम्बराव इलेक्सन जागोन। जाय इलेक्सनाव बुदियाबो माने माबादों मा होनो भट बिलाबायदों आरोखि बिथाङाथ' जुदि फेल जादोंबा बिटिआर सुक्तिया जुदि फेल जादोंबा बिथाङा बेहाय इलेक्सन गेलेनो बाव भट कमिटि दादलाबायनाङामोन बिथाङा माने बेयाव ओंखारनो नाङामोन बिथांमोना माने लाजिनांगौ आरोखि बिपिएफआ बाहाय लाजिनांगौ नङा होमबा जाय बुस्थुखौ माने प्रमद बर'आ मावनानै लाबोदों जोंनि गामि सोसनबाय 60टा बे 60टा गामिनि रायजोफ्रा सेप्तेम्बर मासाव भट होसिगोन बेवहाय बिपिएफआ बाहाय खुनु मोनसे माबा थाया आरोखि नैतिक अधिकार थाया बेयाव इलेक्सन गेलेनायनि आरो रायजोफ्राथ' भट होखाया दिनै बेहाय जौ बेदरनि कालसार खालामनानै भट लांनो हागौ बे सोलिबाय थागोन आगरावबो बिथांमोना सालायबाय थादों खिन्थु भटआ बिनि थाखाय नङा आरोखि एबारनि भटआ जागोन जोंनि गहपुरखौ गामि सोसननायाव बा हाबनो मोननायाव बा भट होनो मोननायनि मोनसे गोजोननायनि मोनसे भट आरोखि। बिटिआर सरकारखौ जेबो खामानि मावाखै 0% होननानै बुंदों बिथाङा दा बेनि सायाव मा बुंदों? बिथाङा माबा माबि पार्सेन्टेजनि खोथा बुंदों दिनै इउजि ब्रह्मनिखौ पार्सेन्ट माबा मोनसे बुंदों गबिन्द बसुमतारिनिखौ माबा मोनसे पार्सेन्ट बुंदों जोंनि सिएम मानगोनां सिएम प्रमद बर'निखौ माबा मोनसे पार्सेन्ट बुंदों बिथांमोना दिनै आन्दलन खालामनानै एकर्ड खालामनानै माबा मोनसे बिथांमोना सिगनेटरिस दै बिथांमोना सिगनेटरि हिसाबै गावसोर सुक्ति खालामना लाना फैनाय दफाफोरखौ बेसेबां मावजाखो बेसेबां मावजाया बेखौ माबा मोनसे पार्सेन्टेजनि हिसाबाव बुंदों बेखौ सिगनेटरिफ्रा मिथिगौ नाथाय बिथाङा सासे बुथ लेभेलनि लिडारा नङा होमबा बुथ कमिटि लेभेलनि लिडारा बिथांमोननि जिथुनाखि मावनाय पार्सेन्टेजखौ मा बुजिनो जेरै माने मोख्रानो सना गाननाय बायदि जागोन बिथांजों बे खोथाखौ रायलायोबा बेखिनियानोखि। बिथाङा बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरा जुदि बिटिआराव हाबोबा गहपुराव थाया होननानै बुंदोंमोन जायगायाव गारना खारगोन होनदोंमोन दासिमबो नुदों बिथांखौ बुथ कमिटि आरो सुबा दानाय नुगासिनो दं दासिम खाराखै मा बुङो बेनि सायाव? बिथाङा जुदि बिटिआर जायोबा गहपुराव थाया होनना बुंबा दाबो दिनैबो थारिख दं बिथाङा गावनि नामखौ दानना लाथों दानना लाखांनानै बिथाङा बिटिआर बासि नंला होननानै फोसावबानो जाबाय दिनैबो थारिख दं एसडि अफिसाव दरखास्त हैबानो इजिलि बियो आउट जागोन दिनैबो थारिख दं आरोखि दा जों बेखौ फोरमायो सोर थानो गोसो गैया आरो एक्सुवेलि जाय बिथांमोना बिपिएफआव माने दैदेनबाय थादों जाय बिथांमोना बिपिएफ खालामबाय थादों एटलिस्ट गहपुराव आरोखि दानि बे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोदानाव जाय बिथांमोना बिपिएफ खालामबाय थादों बिथांमोना बै हाबखानाय गामिखौ दानख'नायनि षड़यन्त्रसो दङ दानख'नायनि षड़यन्त्र खालामनो नागिरदों मानो होनना बुङोबा हाग्रामाया जोंनि हाबनायखौ बे सापर्ट होखायाखै बिथांमोनाबो मिथिगौ बिपिएफनि गासै दैदेनगिरिया मिथिगौ खिन्थु होमब्लाबो बेखौ मानो थाखाय देरहानो नागिरदों माने हाग्रामानि जिथुनाखि 2300नि बिटिसि एकर्ड बेखौ भाल लाखिनो माने जोंना गैया बे आरोखि
दा बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गफुरनि रायजो राजाफ्रा बेखौ 100-आव 100% बुजिखाबाय आरो बेखौ जोङो फोरमायनो बाखि गैला दा बिथांमोना गामि गामि हाबनानै बेदर जाहोदों माबा माबि खालामदों सोरखौबा फैनो गोसो गैयैखौ लाबोनानै कमिटि दालाबायदों बेखौ जों नुबाय थादों आरोखि खिन्थु फेलियर जागोन बेयाव आरो आं बिनि गेजेरजों मोनसे खोथा बुंनो सानो जे जोंनि बिटिआर एकर्डआ 60टा समस्ति मोननांगौआ आरो जोंनि सनितपुर बिसनाथआव फुरा गामि हाबसनबावनांगौनि थाखाय आरो गोजोननि थाखाय आरो भबिष्यत पुर्नांग मोनसे गभर्नमेन्ट दानो थाखाय जोंनि थाखानाय बिटिसिनि रायजो राजाफोरखौबो जोङो ट्रेक्टरनि सिनावनो मानगोनां प्रमद बर'खौनो ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै एबारनि सरकारखौ एटलिस्ट खनसे जोंनि गफुरनि थाखाय बा जोंनि बिसनाथनि थाखाय जोंनि सनितपुरनि थाखाय भट होनानै आरो सरकारखौ लाबोफिनबावनो थाखाय जोङो गफुरि जानानै जों खावलायहरनाय जायो। बे अन्थाइ